हेलो रायजोफोर गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनानै दिनै बे भिडिअनि गेजेरजों मा फोरमायनो नागिरदों बेखौ नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ। दिनैनि भिडिअनि गुबै टपिकआनो जाहैबाय सालमाइ एबा पिम्पल। जायफोरनाव सालमाइ एबा पिम्पल दङ बेखौ मारै फाहामनो हागोन बेनि राहाखौ आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों होगोन। जायफोर बिथांमोनहा दरकार गैया सानदों नोंथांमोनहा भिडिअखौ नायबानो जाबाय आरो जायफ्रा दरकार एबा नांगौ होननानै सानो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायनानै मुलिखौ मोजाङै सिनायनायजों लोगोसे बानायनानै बाहायबा निश्चय प्रमाणखौ मोनगोन। देरफुहांनाय लोगो लोगो बे सालमाइआ स्टार्ट जायो आरो बैसोजों लोगोसे खम जालाङो होनो, नाथाय आंनावबो दासिमबो बे सालमाइआ ओंखारो। सालमाइआ मोखाङाव जेब्ला जायो गावखौनो लाजिनायबो मोनो आरो फिथरा बुगाजोबो, मोखांफ्रा ओंखारनो हायि बादि जायो, मानसिजों गोबां रोखोमनि खोथाफोर होनजानायबो जालायलाङो आरो सेरनाय लोगो लोगो बेयो बांसिन जायो। दा नंखाय रायजोफोर जायफ्रा सालमाइ एबा पिम्पल जाना दं नोंथांमोना न'नि खाथि खालायावनो मोननाय मोनसे फिसा बेन्दोंनि बिलाइ बेखौ बाहायोबानो सालमाइआ निश्चय खम जागोन। दा नंखायनो बे मुलिखौ आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों आरो जायफ्रा नांगौ सानो नोंथांमोना बाहायनो हागोन आरो जायनो दरकार गैया नोंथांमोना बाहायबानो जाबाय। गिबियावनो बिफांखौ सिनायनानै लाग्रोदो, ओमफ्राय मा प्रसेसआव बानायनांगौ आरो मारै फुननांगौ बेनि नियमफोरखौ आं दा उनाव फोरमायसिगोन। बिफाङा नैबेनो नै बिलाइखौ बेलथायबा सिङाव फुरला नुयो, सायाव गोथां एसे फुरला बादि जायो। बेखौ होनो अनन्तमुल। बारिफ्राव थालाबायो बिदिनो लामाफ्राव बेराफ्राव मानखोलाबायो। जायगाया खोमसि जाबाय नागिर नागिर बारि सिङावसो मोनो नै बिलाइ सिङाव गुफुर। ओमफ्राय बेखौ बस'बा नैबे नायदो गाइखेर बादि गदों, बेनो जाबाय अनन्तमुल। बिफांफोराव निस्सय सिनायखाबाय नोंथांमोना। हाग्रा होननानैसो एवलाबायना गारो, गोबांथार गुन दं बेहा। बर'नि मुंखौ सोरबाफोर मोनथिबा फोरमायहरदो। ओरैनोथ' बेखौ अनन्तमुल होनो। सिङाव बिलाइआ गुफुर जायो आरो बेनि रोदाजों मोनसे गिदिरथार बेराम फाहामनो हायो। आं बेखौ उनाव फोरमायसिगोन नोंथांमोननो। बेलाय बेन्दोंआ नैबे नैबे गाहायाव एकदम नैबे बेलाय नैबेनो बेन्दों। बिलाइखौ सिनायखासिगोन, ओरै गांसे बिलाइ सिङाव गुफुर नुयो। रायजोफोर नोंथांमोना बिफांखौ निस्सय सिनायखाबाय जानांगौ। बेनो जाहैबाय बिफाङा खानानै एसे रानबाय, सायाव जि थायो बे सायाव थानाया गोथां जायो, ओमफ्राय उनथिं थानाया फुरला नुयो नै बिलाइआ। आरो बे बिफां नङा, बेन्दोंसो मोनसे। बेखौ अनन्तमुल होनो। आरो बर'नि जुदि सोरबाफोर मोनथियोबा बिलाइखौ फोरमायहरबानो जाबाय मा होनो बर'नि। आरो मोनसे दङ बेहा एसे बिलाइआ गोलाव गोलाव जायो, अरिजिनेला बेनो। बै मोनसेखौ बाहायाबा गाहाम जागोन जायफोर बाहायो। आरो बेखौ मारै बाहायनो आं बेनि प्रसेसखौ खोन्थानोसै। बेनि थेन्थाखौ जेब्ला खादान अब्ला खाजेनबा मा जायो, गाइखेर बादि गयो आरो बिलाइखौ जुदि बस'योबाबो बाहाय गाइखेर बादि गयो। दा बेहा गोबांथार गुन दङ, आं गुनागुननि सोमोन्दै फोरमायबाय थाला। आरो बे बिफांजों मोनसे गिदिरथार हौवा आरो हिन्जावनाव जानाय मोनसे बेरामखौ फाहामनो हानाय गुन दङ, बेखौ आं नेक्स्ट भिडिअ फोरमायगोन। आरो दिनै सालमाइ बा पिम्पल्सआव मारै बाहायनांगौ बेनि सोमोन्दै फोरमायनोसै। बे बिलाइखौ खानानै फोराननानै लादो, फोराननानै पाउडार बानायबानो जाबाय। पाउडार बानायनानै बेसनजों मिक्स खालामनानै हर समाव उन्दुनोसैबा जेराव जेराव सालमाइ दं बाहाय, बेफोराव बांसिन जायो सालमाइफ्रा, बे फिथराव फुनना लाबानो जाबाय। आरो जुदि बेसन बाहायनो बायोबा मोनसे खामानि मावनो हागोन, हालदैजों
बे अनन्त मुल बिलाइनि पाउडारखौ मिक्स खालामदो। पाउडारखौ सामससे होयोबा हालदैखौ आधा सामस बा बेसनखौ आधा सामस बेबादिनो बाहायबानो जाबाय। जेराव जेराव फिथर थायो बे जायगायाव फुननानै दोनबानो जागोन। दै गुसुजों मिक्स खालामनानै लाबानो जाबाय। बे पाउडारा जेब्ला गोरान जागोन बिलाइनि पाउडारा, अब्ला बेयो 7-10 दिनसो आरामसे थागोन। नाथाय गोबाङानो हयथ' बे फोराननायफोरखौ बानो हागौ, बै समाय गैया बेफोरखौ बानायनो। बिदि सानोबा नोंथांमोना मा खालामनो हागोन, बे बिलाइखौ जायफोरनाव खाथि खालायाव मेला दं डाइरेक्ट खादो, मुथासे खानानै मिस मिस उननानै लाबानो जाबाय। दैखौ बारा दाहो, दै बाराद्राय होयोबा लाव लाव जागोन। दैखौ खम होनानै एसे गोरान दब बादि उनोबा मा जागोन, फुननो मोजां जागोन। आमथा आमथा लाथा लाथा बिदिनो उनदो, उननानै मोनायाव उन्दुनोसैबा जेराव जेराव फिथर दं बाहाय फुननानै लाबानो जाबाय। बेबादिनो बाहायबाय थायोबा, हर समाव बाहायबा साबसिन जागोन उन्दुनाय समाव। बेबादिनो जेब्ला बाहायबाय थागोन अब्ला सालमाया नोंथांना निस्सय हामदोंना हामाखै बिनि प्रमाणखौ मोननो हागोन। नाथाय बाहायोबासो प्रमाणखौ मोनगोन, बाहायालासिनो प्रमाणखौ मोननो हानाय नङा। दा गोबाव जुदि बाहायनो सानोबा गोरान फोराननानै पाउडार बानायनानै बेसन बा हालदैजों बाहायबानो जाबाय। हालदैया दागोफोरखौबो खारहोयो, बेसनाबो दागोफोरखौ खारहोयो। ओरैनोबाबो बिलाइ गोजा फुनबाबोदि दागो खारनाय नङा बे नङा, खारगोन। नाथाय दोननाया बिलाइ गोजा जुदि उननानै दोनोबा गाबोनबो बाहायनो हागोन, नाथाय गोबाव सम बाहायनो हानाय नङा, सेवगोन बा गाज्रि जागोन। दा ओंखायनो गोरान खालामनानै बाहायो ना गोथाङै बाहायो बेखौ नोंथांमोना बाहायदो। रायजोफोर, आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो सालमाय बा पिम्पलनि सोमोन्दै फोरमायबाय, मारै बाहायनांगौ बेनि प्रसेसखौ फोरमायबाय। आरो नेक्स्ट भिडिअ जेब्ला लाबोगोन अब्ला बे अनन्त मुलनि रोदाजों हौवाफोरनाव हिन्जावफोरनाव जानाय मोनसे गिदिरथार बेरामखौ फाहामनो हानाय गोहो बा गुन दङ, बेनि सोमोन्दै फोरमायगोन। रायजोफोर, नोंथांमोना मुलिखौ बानायनानै बाहायदो, अब्लासो प्रमाण मोनगोन। आरो बेखिनिखौ बुंनानै भिडिअखौ दिनै एसेयावनो दोनथ'नाय जानोसै। गोजोन्थों।